जोङो सफैबाय एबार जलतल गामियावहाय नैबे न'खरनिफ्रायबो करियाव थांनाय दं जाहैदों न'फोरखौ नायदो नै बिथांनि नामा दीपक मेची न'फ्रा नायदो नै माबायदि न'खौ नुनो हाबाय नोंथांमोना खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय आदाया आंखौहाय मोनसे बर' गामियाव लांनो नागिरबावदों बे बर' गामिनिफ्राय गोबांथार मानसिफ्रा करियाव थांनानै खामानि मावहैनाय दं जाहैदों बे गामियाव आंखौहाय देखायहैनो नागिरदों बेनिफ्राय नै जोङो मोनसे जायगायाव सफैबाय बे जायगानि नामा मा नाम बे जलथलबो बुङो बे एरियाखौ धडुआबो बुङो औ नैबे न' बिल्डिं लुनाया बबे देशआव खामायनानै लुदों होनदों बबे देशआव थांनानै खामायनानै बिथां फंबाया माल्टाया जाहैबाय बे इटालीनि गाहायावहाय मोनसे फिसा आइलेण्ड माल्टा हादोर बाहाय खामानि मावहैयो जाहैदों बिनिफ्राय खामायनानै फैनानै नै बिल्डिं गिदिर लुथारबाय आरो नैबेलाय नैबे अस्ट्रेलियाव जाहैदों हिन्जाव ना हौवा बेनिया बेबो ना फरायनाय स्टुडेन्ट ना फरायनायजों लोगोसे फैसाबो खामायबाय आरो नै न'आव बिल्डिंबो लुफैबाय माने जोंनि बर' हारिफ्रा रोंनांसिगोन मालाय नेपाल हादरनि गोबांथार लिम्बु राय तामां नेपालि बिसोरो मा होनो गुबुन हादराव खामायनो थाङो आरो बेबायदिनो गोबांथार रां खामायनानै बिल्डिं गिदिर लुफैयो गिदिर बिजनेस मावफैयो नाथाय जोंनि बर' हारिफ्रा गोदोनानै दं बे जानाय लोंनाय सोबनाय बाहायनोसै आरो गामिनिफ्राय ओंखारनो हाया बिराद दादागिरि गामियावबा ओरैबायदि दुगा गामिनिफ्राय बाहेरायाव ओंखारबाथाय गैला दाउसा मावरिया जोङो दा जलतल आयनाबारियाव थांसिगोन बे गामिनिफ्राय गोबांथार मानसिफ्रा साउथ करियाव खामानि मावहैनाय दं जाहैदों दा माबायदि डेभेलप जाखो माल्टा साउथ करिया दा माबायदि डेभेलप जाखो नोंथांमोननो गामिखौ नायनानै देखायनोसै खुलुमबाय आदायाबो बर' जोब नै फंबायमोनहा गासिबो बर' जोब नेपालनि आर्मिमोन बिसोर रिटायार जाजोब्बाय दा न'आव आलो गोजोन रायजो जागासिनो दङ आदाया गावनि स्कर्पिय'खौ लानानै फैदों नै आंखौ बेरायहोनो थाखाय जोङो दा जलतल आयनाबारि बर' गामियाव थांसिगोन नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय बेबो बर'निनो न' बेयो बर' गामि जोब बेनाबो बिदेशआव मावहैयो जाहैदों दा न' बिल्डिं लुफैबाय नुवाखै डेभेलप जाबाय नैबेबो जोंनि बर'निनो न' जाहैदों खुलुमबाय बेबो बड'नि न' बे जोंनि मेचे महिला उत्थान संघनि प्रेसिडेन्टनि न' आरो बिथाङा 59टा जाति आदिबासी जातिनि नेपाल महिला संघनि बिनिबो सेक्रेटारि बिथाङा बेवसाय मावो ना फिसियो आरि दाउ फिसियो आरो बिसारलाफोरा दा नोङो केनाडायाव थदों दा नोङो हाफोराबो नोङो एसे दङ बेनो बेना फिसालाया केनाडायाव थांबाय जाहैदों फरायनो केनाडायाव थांनाय मानि फरायनोल' नङा खामानिबो मावनो हायो खुलुमबाय मा खबर मोजां बर' रोंगौ दा बर' रोंगौ ना रोङा दाउ मोसौ माइहुं सिङाव जानला मोनला मानसिफोरखौ हाबलाबाया मानो होनबा बेमार लाबोफालाबायोना हां लानायजों मानायजों बिराद बुरजा ना हाया नेपाली 3 बिगा 4 बिगा दङ खुलुमबाय बर'फोर गोजा दा ना सायदों गुरनानै लायदों नामा हमनानै दुब्लि बारिनिफ्राय बर' रोंगौ मोजांब्रा रोंनांगौ बिदिनो औ गारनाङाब्रा गोबांथार गामियाव गैला रोंले फंबाय ओमफ्राय बिदेशआव थांनाय गैया नामा नोंसिनि गामिनिफ्राय बिदेशआव दं साबसे दं मा देशआव थांनाय दं दालाय इउरप दं ओमफ्राय अस्ट्रेलियावबो ना जापान दं ना माल्टा ओमफ्राय गथ' गथायफ्रालाय रोंना रोङा बर' रायलायनो बिसौफ्रा बावबाय नोंसोर रायलायारा नोंसोर बिसौफोरजों रायलायारा ओंखायनो
नोंसोर नेपालिखौसो दुगा रायलायो ओंखायनो बिसौफ्रा रोंले औ नोंसोर न'आव रायलायनांगौ रा बाहेरायावबा नेपालि रायलायदो बोन्दोंखौ न'आवबा गावनि हारिनि रावखौनो रायलायनांगौ रा नोंसोर दुगा नेपालिसो रायलायो न'आवबो ओंखायनो रोंले गथ'फ्रा सोलोंले मादै औ बिछौ फंबायनि बिछौ औ फंबायनि औ ओमफ्राय बिहामजोफ्रा बोन्दों ना बर'आनो आदै नोंबो बड' दा सावथालसो नामा सावथाल नोंबो रोंगौरा खेलायनो आदै खुलुमबाय बड' नंगौना नङाब्रा बोन्दोंसो नामाब्रा बोन्दों नङा बिहामजोलाय बबेनि बोन्दों ना बड'आनो बड' एसे देखायनोसै बिहामजोफोरखौ खुलुमबाय बेफोरलाय बड' गथ' खिन्थु रोंले ना बड' रोंले खामानिया बिसोरखौ गाहरजोबदो बेहाबो खुलुमबाय बाजै नोंहालाय बबे रायजोनि नेपाल रायजोनि ना इन्डिया रायजोनि नेपाल मा गामिनि धाइजान खाथिनो लकेलनि दे मा ओंख्रि संखो नाजों फोरला दे मा गामि होनो बेखौ दारागाव नोंसिनि गामियावबो दाङापारा ना दाङापारा ओमफ्राय नोंसिनि गामियावबो गोगोम जौ संनानै फानो नामा खायसे सावो खायसे सावलेना नागारबाय मोजां जाबाय बिदिनो नागारनो रोंनांगौ आरो गुबुनखौबो होननांगौ सावनो नांले होननानै मोजां नङाना दाबो सावो बर'फ्रा जौगानो रोङाखैना बे जौ सावनायखायनोथ' गारनांसिगौ मालाय नुवाखै बोन्दोंफ्रा देश बिदेश थाङै खामाय बिल्डिं लुजोब्बायना बिसा हौवा ना मा खालामो ब्रादार आंबो बे बायरा थांनायनो दा चान्स लागासिनो दे मोजां बरिया विदेशआव दङ हल्दीबारी गाउँपालिकानि चाहिँ कार्यपालिका सदस्य औ सदस्य बुंनायखौ बिसोर थिगान जोंना ब्रादारा गावसिनि गामिखौ एसे देखायनो नागिरदों अमा फिसिनायखौथ' गारखायाखै जौ संनायखौ गारखायाखै नाथाय ड्रेस गाननायखौ गारबाय न'फ्रा नुबायना माबायदि नै मामा गैया एकदम खुलुमबाय मादै खुलुमबाय मा ओंख्रि जाखांबाय बा माथो गारिया बेस्टपालाय सोर सालायो बिहामजो ना फिसाला गभर्नमेन्ट जब बिदिनो अके सानैबो गभर्नमेन्ट जब सोरबा आन्दा सानैबो एकजना इन्जिनियर खुलुमबाय आदै रजा मानि पुजारी बाहाय पुजारीखौ रजा होनो रजा मानि अजा जोंनिथिं अजा होनो नाथाय नेपालाव रजा होनो जाहैदों अजाखौ बे आदैमोननि गामियाव गासिबो बाथौआनो बुलिखौ गारबाय नामा होग्राया होयो सोरबा बुलि होयो ओमफ्राय आदैना बुलि नंलाना फिथाइ सामथाइजों होयो बिबार बे रजा हाबा मावनाया बेसेबां बोसोरनिफ्राय मावबोआ आं दा 12-13 बोसोर जाबाय 12-13 बोसोर आयुर्वेदिकबो रोङोरा आयुर्वेदिकबो रोंगौ आयुर्वेदिकआ गोबां गोरों आं बेसेबां बोसोर जाखो आयुर्वेदिकनि मावनाया आयुर्वेदिक समान सोरनिफ्रायथ' रोङा आङो गावनो गाव हारसिङैनो ओमफ्राय बे रजाखौ सोरनिफ्रायबा रोंदों नामा गुरु दं नामा गुरुआ आङो बिफा बिफानिफ्राय रोंदों बिमाय बिमायङा आङो दा ओरैहाय थैना थांबाय ओरैहाय दङ आदाबारियाव इन्डियायाव ना बिफा बिमायंनिफ्राय बे आयुर्वेदिक आरो बे अजानि हाबाखौ रोंनाय जादों आरो दे होमबालाय थेंक इउ आदै गासिबो बर'नि न'जोब जाहैदों दा डेभलप जागासिनो दं विदेश थांगासिनो दं न' लुनाय
फैनानै बिसोर खुलुमबाय मा ओंख्रि जाखांखो जाथ'वाखै ओंख्रि जाबाय जाख' अ गल न' बे जोंनि पुरा ट्रेडिशनल न' बे न'मा न'फोरा दा जोंनि थिं होबाय जिगाबनि जायोमोन आगोल जोङो ओंखारसै टाइमा खम जों गुबुन जायगा जोङो गुबुन गामियाव थांनांगौ बोरै जों ओंखारगोन ओरै जल थल नखानि गुनेहाय बाय दैयानो थल थल जाहैबाय दै जल थलनि मिनिङा मा दारागाव दाङाफारा होनो बेखौ नङा जल थलनि मिनिङा मा होनदां जल थलनि मिनिङा बे दै लागा जानायनि गुने दै बाना जानाय जोङो सफैबाय एबार जलतल गामियावहाय नैबे न'खरनिफ्रायबो करियाव थांनाय दं जाहैदों न'फोरखौ नायदो नै बिथांनि नामा दीपक मेची न'फ्रा नायदो नै माबायदि न'खौ नुनो हाबाय नोंथांमोना खुलुमबाय न'आवनो गायना लादों नै खुमब्रा भिन्दि आरो बे न'नि उनावहाय दुब्लिबारि जि मोजां दुब्लिबारियावहाय न' बार खोलो खोलो बारदों बिराद मोजां जलथल गामिया माबायदि नुबायना दुब्लिबारि पुरा बर' गामि एखे जोंनि हरैनि बर'लेण्डनि बायदि नैबे न'निफ्रायबो करियाव थांनाय जाहैदों न'आ मोजां लुबाय नै बिल्डिं करियाव थांनाय खुलुमबाय मादै बे बेसरा न'नि ना बायनाय न'आवनो ना न'आव फैयो आरो ना बेनिफ्राय थाव बानायो नामा औ खुलुमबाय मादै औ मोजां दा ओंखाम जाखांबाय संगासिनो मा ओंख्रि संखो बिहामजो मैखुन फिसालाया बेसेबां बोसोर जाखो करियाव थांनायालाय 6 बोसोर जाबाय ना खुलुमबाय ब्रादार नै ब्रादाराबो कुवेटाव सेफ खामानि मावो ओमफ्राय मादैनि फिसाला दुइसिन जाहैदों जोबोद मोजां जोंनि बर'फ्रा बिदिनो आवगायलांनांगौ बिराद आवगायलांनांगौ जोंनि बर'फ्रा बे जानाय लोंनायाव गोजावनानै थायोना बाहेरायाव ओंखारा दादागिरि गामियाव थानानै बेनो बाहेरायाव ओंखारनांगौ दे होमबालाय ना ब्रादार रायलायदो दा अके सानैया बिदेशआव थांबाय सासेया करिया सासेया कुवेट ओमफ्राय सासेया न'आव थायो जोबोद मोजां थांगोन बेबो ओमफ्राय बिसौफोरखौलाय बर' फोरोंना फोराखै बिसौफोरखौ बर' रोङो ना जोबोद मोजां बरिया बिदिनो फोरोंनांगौ दस्राफ्रा रोंला ना फोरोंला दे जोबोद मोजां दे मादै मोजां मोनबाय